खुलुमबाय दिनै 1 फेब्रुवारि 2024 बिस्थिबार छत्तीसगढ़आव आसामनि सासे सीआरपीएफ जवाना माओवादी उदखारि आफादनि गाग्लोबनायाव रुंसारि जादों आरो बे जाथायाव बेजों लोगोसे गुबुन सानै जवानाबो रुंसारि जादों। रुंसारि जानाय जवानफोरनि मुङा जाबाय लामबादर सिंह, बे जाबाय आसामनि दिवेनसी आरो पवन कुमार। काछार जिल्लानि सिङाव थानाय महनपुर काटिगड़ायाव सासे सेंग्राखौ बाइक सिखाव केसआव लोब्बा दं होननानै हमनानै लकेलनि मानसिफ्रा बुदों आरो खानायखौबो हानानै होदों। गाग्लोबजानाय सिखावनि मुङा जाबाय अफजल हुसैन। बिटिआर सोरखारा रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथांजों लोगोसे जेलाव थानाय एक्स एनडिपिखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै इएम दावबायसा बर'आ बुंदों। गासैबो एक्स एनडिपिआ 27 जानुवारि बिटिआरनि गोरोबथा सान बेखौ ब्लेक डे हिसाबै फालियाखै, साथामसो फालिदों जायफ्रा दिनै एकर्डनि ओंथिखौ बुजियाखै, एकर्डनि खालामनांगौनि बा खालामनायनि जाहोनखौ बिथांमोना बुजि मोनाखै। हयथ' बिनि थाखाय बिथांमोना बेबायदि मोनसे सानथावै बा जों जायखौ सानाखैमोन बेबायदि हयथ' हाबाफारिखौ बिथांमोना लादों। बेयो बिथांमोननि साननायसो, नाथाय गासैबो एनडिपिआ बे 27 जानुवारि बे जानुवारिखौ बेबायदि बिथांमोना खालामनाय बायदि खालामाखै। बरंस जोङो बिटिआरनि 4थि बोसोरनि सुक्ति हिसाबै बे थांनाय 27 जानुवारिखौ जोङो फालिदों आरो जोङो बुंनांगोन बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव आरो बुंनो थाङोबा दुलाराय आसामावनो जाय जायगायाव बर' सुबुङा दङ बेयाव जोङो खुनु गिनांगौ जेबो असान्ति बिदि मोनसे परिबेस फैयाखै। नङाब्ला गोदोआव आन्दलन खालामनायनि थाखाय, सोमावसारनायनि थाखाय गोबां जोंनि जायफोर फरायफुनाय सेंग्राफोर, जायफोर फरायफुनाय सिख्लाफोर बा आबादारि फालांगारि बिथांमोना आसामनि खना खनला थांनानै गोबां खस्थ' मोननांदों, दुखु सैनांदों आरो मालाबा जोंनि सुबुंफ्रा जिउबो गोमानो गोनां जादों। नाथाय बियो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय बिदि थासारि जोंनियाव फैयाखै। दा बेखायनो बिथांमोना मा साननानै खालामदों दा बिथांमोननि खोथा। नाथाय आं खावलायगोन जे माखासे समयसा, माखासे जेंना बिथांमोना जायफोरखौ लुबैदों बेखौ जोङो जिरायनानै सावरायनांगोन आरो बिथांमोननि जि बुंनाय एनडिपिनि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जा 60निबो बांसिन जेलाव थानाय एनडिपि बिथांमोनखौ बख'नायनि खोथा, दा बेखौथ' जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायजों आरो जायफोरा बिटिआर सुक्ति खालामबाय एबसु एनडिपिनि मोनब्रै फेक्सन इउबिपिअ गासैबो बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नाजादों आरो जेलाव थानाय एनडिपि बिथांमोनखौ रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैखौबो जेलनिफ्राय बख'नायनि जि प्रसेस बे प्रसेसखौ मावगासिनो दं। नाथाय बिनि थाखायनो एसे सम नांगोन जोंनो आरो बे नांनाय समखिनाखौ जोङो सावरायलायनानै बोरै जोङो खौसेयै आवगायलांनो हायो बेफोरनि थाखायसो जोङो खामानि मावनांगोन होननानै आङो सानो। जिहेतु सार आल्फा सुक्तियाव फिन खेबसेबाव मेनसन खालामबावदों जे 6 जनगोष्ठीनि खोथाखौ बेयाव बुंनाय जादों बे दफायाव 3 दफायाव। जिहेतु जुदि थारैनो 6 जनगोष्ठीखौ मोनमारोब्ला थाखानाय एसटिफ्रा माबाफोर खहा जागोन नामा? ओरैनो आवगायाव जिफोरबायदि बाथ्रा सावरायदोंमोन आसामाव मोनद' हारिखौ फिन एसटि होफिनोब्ला बा फिन एसटि होबावोब्ला जायफोर थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटि बियो जेबो खहा जानो मोना होननानै बाथ्रा सावरायनाय जादोंमोन। दाखालि आल्फानि जि सुक्ति बे सुक्तियाव जुदि मोनद' कमिउनिटिखौ एसटि खालामनायनि बाथ्राखौ जुदि ब्रायनो सुसनदोंब्ला अबसे आं फरायाखै आल्फानि सुक्तिखौ, नाथाय बेयावबो जोंहा गोबां गिनांगौ गैया। मानो होननानै बुङोब्ला बै समावनो बुंनाय जाखादोंमोन एक्जिस्टिं एबा थाखानाय जेफोर ट्राइबेल बे ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायाजासेलायसो मोनद' हारिखौ एसटि खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो नायनांगोन आरो बिनि थाखायनो जोङो जुदि ब्रायनो जुदि बे खहा जानाय खामानिखौ जुदि मावनो नागिरमारोब्ला बेनि थाखाय खामानि मावनांगौआ जों सरकाराव थानाय राजखान्थि दैदेनगिरि, बर'नि आफादफोर बा आसामाव थानाय जायफोर दा थानाय ट्राइबेलफोर गासैबो ट्राइबेला बेनि थाखाय खौसे खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।